दिनै क'क्राझार सेसन कर्टआव बिक्रम दैमारी, दावराव देख्रेब नार्जारी आरो हितेश बसुमतारीआ हाजिर जायो। मख'जाथावदि बिथांमोन साथामखौबो सानसेयावनो आसाम पुलिसआ माखासे दाय जाबसिननानै जोबथेसालियाव दैथायहरदोंमोन। नाथाय माखासे सान जोबथेसालियाव थानायनि उनाव उदां जादोंमोनब्लाबो बिथांमोननि केसआ दासिमबो जोबाखै। जायनि जाउनाव दिनै फिन बिजिरसालियाव हाजिर जानांगौ जायो। हाजिर जानायनि उनाव खौरांगिरिनि सिगाङाव बिक्रम दैमारीआ बिथांमोनखौ सोर जोबथेसालियाव थाहोनांदों बिनि मुंखौ थोंजों बुङालासेनो आंनि निउज प्रेस मिट मिउजिक भिडिअफोरखौ एएसपिनो सोर हरो बेखौ आं मोजाङै मिथिगौ। सम फैब्ला गासैबो बाथ्राखौ बुंनाय जागोन होनना गाज्रिनि सोलायै गाज्रि राव होनानै आं बुंनो गोसो गैया होनना फोरमायो। लोगोसेयैनो बिथाङा आंहा गिनांगौ गैया। खुंथायाव थानाय सोरखारखौ सोंखारिनाय बुंनाय लामा दिन्थिनाया रायजो राजानि खामानि। जुदि आंहा सोरखारखौ बुंनायाव गिनांगौ दंमारोब्ला बिटिआरनि खुंथायाव थानाय दैदेनगिरिफोरा बांसिन गिनांगौ दं। मानोना बिटिआर खुंथायाव थानायफोरा बिटिआर गोरोबथानिफ्राय लानानै दिनैसिम गोबां गिथावना खामानि मावदों। जायनि फिथाइखौ बर' रायजोफोरा मोननो थांगासिनो दं होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। दिनै अक्ट'बरनि 9 तारिख जोंनि बिसारनि दिन दङमोन, किन्तु जों एटेन्डल' जानांदों। फैदोंना फैयाखै बेखौल' नायदों, जेबो गैया। जों सानदोंमोन दिनै माबा मोनसे जागोन, नाथाय इयुन समफोराव आरोबाव बिदिनो बिसाराव फैबावनांनायनि मोनसे पर्यायाव थाहैबाय। थिग दं, जेबो नङा, जोङो बिसाराव फैगोन। मेन्टेलि हिसाबै मोनसे टर्चार होनाय बा मानसिखौ खस्थ' होनाय बेल' बुंनांगौ जेबो गैया। बिसाराव मा दङ बेखौनो जालांगोन। दिनै आं रायजो राजाफोरनो नोंथांमोननाव बेखौनो मिथिहोदों आरो दाखालि आं फेसबुकआव होखादों आंहा दिनै बिसारनि दिन होननानै। बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनाय जादों आरो। नोंथाङा जे जोबथेसालियाव हाबनांबाय, सोरनि आखाइ दं होननानै नोंथाङा सानो आरो दिनैसिम जेबो खुगा बेखौ? आं जे दिनै बा आंल' नङा, आंजों आरो सानै बेक्ति दंबावो, हितेश सार आरो दावराव देख्रेब सार। जोंखौ जोबथेसालियाव हरनायनि मेन कालप्रिटआ सोर बेखौ जों दिनै जेबो बुङाखै। नाथाय आं बेखौल' बुंगोन, आंनि निउसखौ, आंनि प्रेस मिटखौ, आंनि संफोरखौ, भिडिअफोरखौ बा पेट्रियटिक सं एलबामफोरखौ सोर एडिसनेल एसपिनो सोर हरो बेफोरखौ आं सम्पुर्ण मिथिगौ। वाट्सएपआव सोर हरो बेफोरखौ आं सम्पुर्ण मिथिगौ। नाथाय मोनसे मोजां सम दङ, बै समा सफैब्ला गासैखौबो बुंनाय जागोन। नाथाय आं बिदिनो दंथ'यो। गाज्रिनि बदलै आं गाज्रि राव होनना बुंनो गोसो गैया। माने नोङो गाज्रिजों दाजेन, नाथाय गाज्रिखौ मोजांजों फेजेन। आंनियाव बे मटिभ दङ, बेनिखायनो आं दिनै जेबो बुंथ'वाखै। केस थाखानाय हिसाबै गभर्नमेन्टखौ सोंखारिबाय थायो नोंथाङा, गिनाय फैया नामा? गिनांगौ आंहा जेबो गैया। रुलिं गभर्नमेन्टखौ बा सरकाराव थानाय दैदेनगिरिफोरखौ सोंखारिनाय, बुंनाय, लामा दिन्थिनाया दिनै जानतानि खामानि बा रायजोनि खामानि। बेयाव आंहा जेबो गिनांगौ गैया। अब्लाबो जुदि आंहा गिनांगौ दंमारोब्ला, जायफ्रा दिनै खुंथाय गोहोआव दङ, मासियाव जायफ्रा दिनै जिरायनानै दङ, बिथांमोनखौ बुंनायाव आंहा जुदि गिनांगौ दंमारोब्ला, जाय लिडारफ्रा दिनै बिटिआर गभर्नमेन्टनि लिडारगिरि बा मासियाव जिरायनानै दङ, बिथांमोना आंनिख्रुइ बांसिन गिनांगौ दङ। बिथांमोना मानो गिनांगौ दङ होननानै बुङोब्ला, बिटिआर एकर्डनिफ्राय लानानै दिनैसिम गोबां डेन्जार खामानिफोरखौ दिनै मावनानै दोङो, जायनि फिथाइखौ दिनै दुलाराय बर' रायजो राजाया मोननो थांगासिनो दङ। गमामायैनो आंहा दिनै जुदि गिनांगौ दंमारोब्ला गभर्नमेन्टखौ बुंनायाव, आंनिख्रुइ बिथांमोना बांसिन दिनै गिनांगौ जानानै दङ। फैबाय थानाय समाव रायजोनि नोजोराव आंनि बिसाराथ' दा सोलिबाय थादों, जोबनोसै, बारा गोबाव सम गैला, बोसोरसे बोसोरनै। नाथाय बिथांमोननि बिसारा दासिमबो जुरिजेनाखै। बिनिखायनो आंहा गिनांगौ जेबो गैया। आं दिनै नोंथांमोनजों बेखौ बुङो। दानि इउपिपिएल सरकारा रायजोनि सिगाङाव बुंबाय थायो, माने जौगागासिनो दं आरो गोजोन सान्थि जाबाय होननानै बुंगासिनो दं। दा नोंथाङा बिनि बिषय मा बुङो? दिनै बिनि राइट एन्सारखौ दिनै आं होब्ला दुखु मोनगोन, नङा होमबा? आं होब्ला दुखु मोनगोन, रायजो राजाया होगोन। दिनै रायजोआ संकसनिफ्राय सदियासिम दिनै खुसि ना अखुसि बेखौ रायजोआ मिथिगोन। थांनाय साननैसोनि आगोल रंजादों, मोसादों, दल दामदों, खेराइ मोसादों, मानसिफोरनि मेगनाव गोजोननि मोदै। नाथाय एक्सुवेल पिक्सारा मा जानानै दंमारो बिनि
फाइनाल पिक्सारखौ नुनो थांगासिनो दङ नाथाय आं दिनै बुङो बेफोरबायदि गाज्रि समा जोंनि बे बर' रायजो राजानि गेजेराव दाफैथों सैथोआ मा आरो बेसेबां डेभेलप जादों बर' रायजो राजाया बेसेबां सेक्युरिटियाव दंमारो आरो एक्सुअल दिनै रुलिं गभर्नमेन्टनि मावनांगौ खामानिया मा आरो दिनै आसाम सरकार जोंखौ मा खालामनो नागिरदों बिनि राइट डिसिसना आरो राइट एन्सारा फैनो आरो बारा गोबाव सम गैला बिनिखायनो आं दिनै बुंदों आंहा गिनांगौ जेबो गैया जायफ्रा दिनै गभर्नमेन्टआव दङ बिथांमोना रायजोनि थाखाय मा मावमारदों बिथांमोननि पिक्सारा नुजानो आरो बारा गोबाव सम गैला बेखौनो आं बुंदों डेभेलप जादोंना जायाखै आं बुंबा दाय जागोन रायजोआ बेखौ डिसिसन खालामो थेंक इउ